आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PPF एकाउन्ट जायखौ बुङो पाब्लिक प्रभिडेन्स फान्ड। बे मोनसे एकाउन्ट, जुदि नोंथाङा बे एकाउन्टखौ खुलिनानै बेयाव फैसा दोननो सानदों, नोंथांमोना बेयाव माबायदि फैसा दोननानै बेनिफ्राय माबायदि बेनिफिट मोननो हायो आरो नोंथाङा बे एकाउन्टखौ बोरै खुलिनो हायो, आं नोंथांमोननो मोनसे आपडेट होनो नाजागोन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों। गोबां मानसिफोरा बेंकआव फैसा दोनो, नाथाय गोबां खम इन्टारेस्ट फैसा मोननो हायो रिटार्नाव। नाथाय नैबे पाब्लिक प्रभिडेन्ट फान्ड होननाय मोनसे स्किम, बेयो गभर्नमेन्टनि, नोंथाङा बेयाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया। नोंथाङा नैबे पाब्लिक प्रभिडेन्स फान्ड जायखौ बुङो PPF, बेखौ नोंथाङा गावबा गावनि नोंथांनियाव जि बेंकनि बेंक एकाउन्ट दं, नोंथाङा गावबा गावनि ब्रान्चआव थांनानै इजियावनो नैबे पाब्लिक प्रभिडेन्स फान्ड जायखौ बुङो PPF, नोंथाङा बे PPF एकाउन्टखौ खुलिना लाबानो जाबाय। जोङो बेनि नैबे PPF एकाउन्टनि बेनिफिटखौ नायगोन। नोंथाङा बेयाव माबायदि बेनिफिट मोनगोन आरो बेसेबां नोंथाङा बेयाव फैसा दोननांगोन, जों बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा PPF एकाउन्टखौ खुलिनो थाखाय नोंथांनि आखायाव जि बेंकनि पासबुक दं बा एकाउन्ट नाम्बार दं, नोंथाङा बे बेंकआव थांनानै नोंथाङा बुंनांगोन PPF एकाउन्ट खुलिनो होननानै। अब्लानो बे बेंकआ नोंथांनो PPF एकाउन्टखौ खुलिनानै होगोन इजियावनो। दानिया नोंथाङा बे PPF एकाउन्टखौ खुलिखांनानै नोंथाङा बेयाव फैसा दोननांगोन। मिनिमाम नोंथाङा 500 रां दोननांगोन आरो मेक्सिमाम नोंथाङा 1,50,000 बोसोराव नोंथाङा दोननो हागोन। बेनि नोंथाङा बारा दोननो हाया। 1,50,000नि नोंथाङा बारा दोननो हाया। लोगोसे नोंथाङा बे फैसाखौ 15 इयार जाबासो नोंथाङा फैसाखौ बहननो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव फैसाखौ दोननानै गेजेर ससेयावनो बहननो नागिरो, अब्ला नोंथाङा बे फैसाखौ बहननो हानाय नङा। नोंथाङा नैबे 15 इयार जाब्लासो नोंथाङा बे PPF एकाउन्टनि फैसाखौ उइथड्र खालामनो हागोन आरो गोबां नोंथाङा बेयाव बेनिफिट मोननो हागोन। जोङो दानिया बेनिफिटखौ नायदिनि। नोंथाङा नोंथांनि फैसा दोननायनि सायाव, नोंथाङा 500 हायो, नोंथाङा 1000 हायो, बेफोरबायदि नोंथांनि फैसा दोननायनि सायाव मास मोनफ्रोमबो पारसेन्टआ दाजाबलांबाय थागोन। नैबेयाव 7.1% बियो दाजाबलांबाय थागोन। 15 इयारहालागै, 15 इयारहालागै बे पारसेन्टआ दाजाबलांबाय थागोन। आं नोंथांमोननो केलकुलेसन खालामनाबो दानिया देखायनि बेनि बेनिफिटखौ नोंथाङा माबायदि मोननो हागोन। दानिया जोङो नायगोन, जुदि नोंथाङा PPF एकाउन्टआव रां दोनो, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय माबायदि इन्टारेस्ट रेट मोननो हागोन आरो नोंथांनि फैसाया बोरै बारायगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। आं नोंथांमोननो बुंखांबायमोन, नोंथांमोना बे PPF एकाउन्टआव 15 इयार 15 बोसोरनि थाखाय नोंथाङा रांखौ दोननांगोन आरो नोंथांनि फैसा दोननाया एड जालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा बोसोराव 10 थाखा रां दोनो, अब्ला बे राङा नेक्स्ट बोसोरनि थाखाय बेयो 20 थाखा बेबायदि एड जालांबाय थागोन आरो बे फैसानि सायाव नोंथाङा इन्टारेस्ट रेट मोनबाय थागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 7.1 बेखिनि इन्टारेस्ट रेटखौ मोननो हाबाय थागोन। नोंथांमोननो आं नैबेयाव केलकुलेसन खालामनानै देखायनि। जेब्ला नोंथाङा बेयाव 1000 रांखौ नोंथाङा बोसोराव दोनगोन, 1000 रांखौ नोंथाङा बोसोराव दोनो, नैबे 7.1%नि हिसाबै 5.92 बेखिनि राङा जायो। अब्ला नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल नोंथाङा नैबेयाव बोसोरसेनि बेयाव आङो दाजाबदों, बोसोरसेनियाव नोंथाङा मोननो हागोन 462 बेखिनि रांखौ नोंथाङा बोसोरसेयाव मोननो हागोन। जुदि 1000 राङै नोंथाङा फैसाखौ दोनो, अब्ला टटेल नोंथांनि 1000 रां दोननाय हिसाबै बेयाव बोसोराव जायो 12,000 रां जायो। अब्ला बे नैबे 462 बेखिनि राङा नैबेयाव दाजाबदेरगोन नोंथांनि मेन बेलेन्सजों, नैबेयाव दाजाबदेरगोन। दानिया बेयाव दाजाबदेरनानै 12,462 बेखिनि राङा जागोन। दानिया नैबे बोसोरसेया थांबाय, बेबायदिनो बोसोरा बारलांबाय थागोन, नैबे फैसाया एड जालांबाय थागोन। दानिया बेखिनि फैसाया नोंथांनिया एड जाबावगोन आरो नेक्स्ट बोसोरनि थाखाय बेयो एड जागोन आरो नैबे फैसानि सायावबो नोंथाङा इन्टारेस्ट रेट मोनबाय थागोन। नैबे 7.1%नि हिसाबै नोंथाङा बेयाव मोनबाय थागोन
हमना ला आं नैबेयाव बेखिनि बोसोरसेनि जोङो प्रफिट आरो नोंथांनि फैसा मुल फैसाखौ जोङो बेयाव दाजाबना होनि बेयाव दाजाबना होनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन बेनि इन्टारेस्ट रेटआबो 7.1% हिसाबै नैबेयाव बारायबाय आरो नोंथाङा नैबे नेक्स्ट इयारावबो नोंथाङा 1000 राङै दोनोब्ला बेफोरबायदि फैसाया इन्टारेस्ट रेटआ बारायलांबाय थागोन अब्ला नोंथाङा नेक्स्ट 2 इयाराव नोंथाङा टटेल बेनिफिट हिसाबै मोनहैगोन नैबायदि 1346 रां बेफोरबायदि नैबे फैसाया आरो नेक्स्ट इयारनि थाखायबो बिदि दाजाबलांबाय थागोन दानिया जोङो बेनि मोनसे आपडेट नायबावनि नैबेयाव मोनसे चार्टनि हिसाबै आं नोंथांमोननो देखायनि जुदि नोंथाङा 1000 नोंथाङा 1000 जुदि रां दोनो अब्ला नोंथाङा बेयाव प्रफिटखौ बेसेबां मोनहैगोन नैबेयाव नायना लाबानो जाबाय टटेल प्रफिटखौ नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों 1,35,000 बेयाव 572 बेखिनि प्रफिटखौ मोनहैगोन नोंथाङा 15 इयाराव नैबेयाव नोंथाङा नायना लाबानो जाबाय टटेल नोंथाङा बोसोरसेयाव जुदि 1000 राङै फैसा दोनोब्ला नोंथांनि फैसाया जायो नैबेयाव 12,000 रां आरो नैबेयाव इन्टारेस्ट रेटखौ नोंथाङा नैबेयाव मोनलांबाय थागोन नोंथांनि फैसा दोननाया बेयाव दाजाबलांबाय थागोन बेफोरबायदि नोंथाङा बेयाव बेनिफिट मोननो हागोन नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ नोंथाङा बे PPF एकाउन्टखौ खुलिनो थाखाय नोंथांनि आखायाव जि बेंक एकाउन्ट दं बे नोंथांनि बेंकनि ब्रान्चआव थांनानै एजिआवनो PPF एकाउन्टखौ खुलिनानै लानो हागोन आरो नोंथाङा बेयाव 2000 रां दोनोब्ला माबायदि प्रफिट मोननो हागोन नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय नैबे चार्टखौ डाउनलड खालामनानै आरो नैबे 5000 रांखौ दोनोब्ला नोंथाङा बेसेबां प्रफिट मोननो हागोन नोंथाङा नायना लाबानो जाबाय नोंथांनि फैसा दोननायनि सायाव नोंथाङा खुद मोनलांबाय थागोन नोंथांनि फैसायाबो बेयाव बारायलांबाय थागोन जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड बे PPF एकाउन्टखौ खुलिना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोननो जास्ट आं मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ